बेयाव जेबो दुखु खालामनाय अनखांनायनि बाथ्रा फैया। आंनाव बेफोरबायदि दुखु खालामनाय खौरांफ्रा एसेबो गोहोम गोग्लैया। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। नाथाय मानो बुंदों बे गोख्रों बाथ्राखौ? मा जाहोनाव मानि फिनजाथाय नोंथांमोना मिथिगौना? थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आसामाव उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ लानानै हिमन्तनि दैदेननाय सरकारा गोख्रों राहा लागासिनो। बेबादिनो उन्दै बैसोआव हाबा जानाय, हाबा खालामनायखौ नायबिजिर हमगासिनो आरो बेनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। मानकासार जिल्लानि खोला सालमारायाव सासे आइजोआ उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव गावनि फिसायखौबो हमना लांजानो गिनानै गावनि जिउखौनो फोजोबना लायो। बे दुखुनांथाव जाथाया सारा आसाम नाङैनो गोसारदों आरो बयबो दुखु मोनदों। नाथाय बेखौ मिथिनानैब्लाबो गिबि मन्थ्रि बिथाङा अनखांनायनि अनगायै गोख्रों फिनजाथायसो होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिथाङा बुंदों, बेयाव जोबोद दुखु खालामनाय अनखांनायनि बाथ्रा फैया। आंनाव बेफोरबायदि दुखु खालामनाय खौरांफ्रा एसेबो गोहोम गोग्लैया। बेजोंनो लोगोसे आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानाय, हाबा खालामनाय बन्द जाथारनांगौ आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया थाबाय थागोन होननानै फोरमायो। मा जाहोनाव मानि फिनजाथाय नोंथांमोना मिथिगौना? थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आसामाव उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ लानानै हिमन्तनि दैदेननाय सरकारा गोख्रों राहा लागासिनो। बेबादिनो उन्दै बैसोआव हाबा जानाय, हाबा खालामनायखौ नायबिजिर हमगासिनो आरो बेनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। मानकासार जिल्लानि खोला सालमारायाव सासे आइजोआ उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव गावनि फिसायखौबो हमना लांजानो गिनानै गावनि जिउखौनो फोजोबना लायो। बे दुखुनांथाव जाथाया सारा आसाम नाङैनो गोसारदों आरो बयबो दुखु मोनदों। नाथाय बेखौ मिथिनानैब्लाबो गिबि मन्थ्रि बिथाङा अनखांनायनि अनगायै गोख्रों फिनजाथायसो होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिथाङा बुंदों, बेयाव जोबोद दुखु खालामनाय अनखांनायनि बाथ्रा फैया। आंनाव बेफोरबायदि दुखु खालामनाय खौरांफ्रा एसेबो गोहोम गोग्लैया। बेजोंनो लोगोसे आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानाय, हाबा खालामनाय बन्द जाथारनांगौ आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया थाबाय थागोन होननानै फोरमायो।